चेम्बाराव फैदो। आच्छा मिस्टार रन्जित, नोंथांमोननि जुलि जानाया बेसेबां बोसोर जाखो? बोसोरनै जाबाय सार। दुखु गोनां बाथ्रा। निलिमानाव गथ' बानायनि जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। एक्सक्यूज मी डक्टर डिबर। माबाफोर बुंनोबा बुंदो। सार, बेनि अनगायै माबाफोर पजिटिभ राहा दं नामा? राहायाथ' थेवबो नोंथाङा गुबुन गोजानाव थांनानै मोजां स्पेसियलिस्ट डक्टरनो देखायहैनो हागोन नामा? निलिमानाव गथ' बानायनि जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। रन्जित, नों मा सानखो? रन्जित, बेयाव सोंनांगौ आरो बुंनांगौ मा दं? डक्टर बुंनाय बाथ्राया सैथो। नों माब्लाबाबो गथ' बानायनो रोंनाय नङा। डक्टराथ' मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना, गोजानाव थांनानै मोजां स्पेसियलिस्ट डक्टरनो दिन्थिहैनायनो। डक्टरनि बाथ्राखौ दोन। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो, गोजानब्लाबो खाथिब्लाबो बे डक्टरानो डक्टर, रावबो इसोर नङा। अब्लाबो गोसो मोनस्रा मोनस्रा खेबसे दिन्थिहैनाय जागोन नामा? आंहा बेबायदि गोजानाव थांनो समबो गैया आरो एसेबां रांबो गैया। हायोब्ला नों नोमा नोम्फा आरो नोंनाव बिनालाय। Jugu दाउथु गाबदों। हा माब्रै एफा गुदुंखौनो जौथां माथां गग' गागे लोंखोब्रा गाथिया। फा गुदुंब्रा दै, थान्दा बरफ बायदि थान्दा गुसुसो। फाग्लि गावब्रेंनि साहाखौ लोंबाथाय आहा हाथाइनि रोदायासो दोरोदला जोबनो नागिरो। नै माबा बिबुआसो थनथ्रदला हैजोब्बाय। आंनालाय माथो गुदुंलायब्रा। बे आवसोआ बेबादिनो ख्लेब ख्लेब जंखायो बेखौ बाथाय। बुजिबाय आं।
गावब्रेंआ बेबायदि जंखायनाय मानि बियो नोंखौ सिरि सिरि गोसो थोखोमानानै दंब्रा जाम्बा गोसोथोनायखायसोलै माबा खिखौ नायो मानसिखौ नायैया माबा हनै बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलायलांबायलै आदै जों बायदि नांगाल फासिखौ नाङानो मालाय लेखा गोरोंसो नांगौनो जाम्बा बेखौनो बुद्धि गैया जाबाय बुद्धिखौ दोनथ'नानै एसे खायदा बोरायफोर दंब्रा फोरोंदोब्रा आदै आया मादै गोनाङावनो मोरोनाखौ खांख्राइ मा बै मानसिखौ नायहरनायसै हो बबे बै ब्लु सार्ट गाननायानोथ' बै मानसिया जोंखौ दहायनिफ्रायनो नायहरगासिनो दं बैखौ आंबो नुगासिनो दङ यार थौलाय जोंनो माबा खामानियाव फैयो नामा औ नोंथांखौ माबा जोबोद सिन्थायाव थानाय बायदि नोंथांहा माबा मोनसे प्रब्लेम जादोंब्ला गोनो गोथो खालामालासे जोंखौ बुं लोगो साननानै जायनि खाथियाव आंसो थांनो सानदोंमोन बिसोरनो आंनि खाथियाव साफिग्रोबाय जों नोंथांजों जिरायफानो हागोन नामा जिराय गमामायैनो दङ साननो थाङोब्ला समस्याया जोबोद गिदिर समस्याया हाजार गिदिरानो जाया मानो जोंनि गोराया मुसुरगासिनो सल्भ खालामगोन गोरा औ सोर गोरा ड्रागन बे ड्रागना जायखिजाया खामानियानो जाया मानो मानसि खावनायनिफ्राय बुथारनायसिम मावनो थियारि बुं नों आंनाव मा खामानि लाना फैदों गोरा आं आंनि हिन्जावखौ गारनो थिरां लाबाय जाहोना आंनि हिन्जाव निलिमाया सांग्रेमा गथ' बानो रोङा आं मा खालामनांगोन गोरा आं खुनु कर्ट कासारियाव थांनानै डिभर्सबो लानो सानाखै आं कर्ट कासारिजों जेबो सोमोन्दोबो लाखिनो लुगैयाखै आं बर' समाजनि नेम बायदि फाथैलाइ बिसिनायखौसो खालामनो सानदों आंबो बेखौनो लुबैदों मानोना जोंनि खामानियानो पुलिसनि जेसेबां गोजान थानो हायो एसेबां मोजां पुलिसा मोदोमोब्ला गासिबो खतम गोरा आङो गोख्रैनो बर' समाजनि आफादगिरिनाव थांनानै फाथैलाइ बिसिनायनि साब्रैखौ हैनोसै नोंथाङा सिगि सग' जेरैब्लाबो बे खामानिखौ जाफुंहोथारनांगोन बेथ' आंनि थाखाय जेबो खामानियानो नङा नाथाय नों बे खामानिनि थाखाय 50,000 रां होनांगोन राजि नै निलिमा बिफा आं दिनै माबा फिसा निलिमाखौसो मारुथि गाखोलायनानै फैनाय सिमां नुदोंहाय रंजार मा नोंहासो मारुथि काराव बिजामादैजों स्रें जजाबनानै आलासि जानो थांफानो नोंनाबाथाय खालि बिदि हेबनायल' बेखौ हेबनाय होनालै जाम्बि मेजेरनायसो
रन्जितआ फुङाव जा ओंखारलांदों बेनिफ्रायनो दाबो न'आवनो हाबफैफिनाखै सानसेमानि बहा थाखो बहा जाखो आंनि गथ' गैयै जाहोनखौ डक्टरा फोरमायनायनिफ्रायनो बेबायदिनो गोदाव सोराव जानांबाय बियो आंखौ दाहमथा आं जेबो जायाखै आंखौ होंगार माब्लानिफ्राय एसेबां फुजानो सांग्रेमा होनजों रन्जित नों मा बुंनो गोसो बुं आं जेबो गाज्रि मोना बेनो आंनि खाफाल इसोरनि हरनाय दान खुगायाल' दावमैना नाथाय आंनि नांगौ बाखौनो हाया बानजि हिनजाव रन्जित दहाय नंथारै रावजों आंनि गोरलै बिखायाव बिसनि बेगर दाफो पाप नांगोन पाप पाप आंनाव पाप नांनो ना नोंनाव नांनो खोनासं नों दिनैनो दानो बे न'निफ्राय ओंखारलां नोंनि मोखां नायनायानो आंनि थाखाय पाप रन्जित नों बांद्राय फेबाय एसे थाल ला रन्जित आं सान्दों आं गाबोन न'आव थांनानै आंनि बेरामखौ नायजानो रां बिनानै लायनो बेथ' मोजां बाथ्रा रन्जित नों बे सनानि खाबुखौ नागारोब्ला नों बावदासो जागोन रन्जित मा नों मा सानखो नों मा बुंदोंमोनलाय आं बुंदों आं गाबोन न'आव थांनानै आंनि बेरामखौ नायजानो रां बिनानै लायनो थां थां That's a good wife रां मोनब्ला आं नोंखौ सिलिगुरि नङाब्ला कचबिहाराव लांनानै सासे मोजां डक्टरनाव दिन्थिहैगोन अके निलिमा आइ गोसोखौ लोरबां दाखालाम फिसा इसोर दङ ना मोजां गाज्रि गासिबो बिनो बिजिरगोन रावबो जानो लुबैनानै जाया मिथिंगानि नेम बायदियै जेरै साननि उनाव हर हरनि उनाव सान जायो थिग बिदिनो सुबुंनि जिउआवबो घरि सु बायदि अराय गिदिंबाय थायो नैबेयाव 50,000 दं रायजानायावल' सुबिदा थांसै
साबायखर फिसा नों नङामोनब्ला आं दिनै लामा आन्दायबायमोन रिन्दाव आफा थां नोंना नावखौ मटर लामासिम दोनलांदो आफा थांदो आइ मा मा लानांगौ लानानै ओंखारदो दे दागाबसै आइ हामबायसै गोरा रन्जितआ बिसिनि ब्रा ब्रा नारसिननायाव बिसिखौ सिलिगुरियाव खेबसे चेकआप खालामहैजानायनि थिरां लादों बे सनानि खाबुखौ जों नागारनो नाङा आं बारा बुजियाखिसै गोरा देवखाखर आरो खांख्राइ नोंसोर बे मानसिखौ लानानै सिलिगुरियाव थांनांगौ बेनि उनाव मा खालामनांगौ बेनि राहाया आंनाव दंसै बुजिबायथ' जागोन बस बिथाङानो डाक्टार साहाबा बिथाङा रन्जित बाबु प्रब्लेमा मा बेनि थाखाय नोंथाङा काउन्टाराव 50,000 रां डिप'जिट खालामनांगोन जागोन डक्टर साहब नार्स सर पेसेन्टखौ चेकआप रुमाव लानानै थांदो फैदो मा दानदों जारौ गावब्रें मेगनजों नुखानानै सोंफ्लाबायनायखौनो आं नै आगै खुमब्राजों हालदै संख्रि बानलु मस्ला मस्लि थादेरो नालाय नै आगै गावब्रें नों आंखौ मानो बेदर गोथां खारनाय बायदि खालामो आं नोंखौ मुगैयाथ' नोंखौ मुगैनाय मोनब्ला आं गन्थं हमथेगौमोन खुगा मुथेगौमोन मोख्रा बायदि खुरखौ दाख्लाबनै दाजा खान्दो फाग्लाखौ मा रागा रागाब्रा एसे खामानि एरनायनि आंबो हाना होनसैब्रा गारां नाङा आच्छा गावबेंआ नोंखौ एसेबो गोसोथारा नामा गोसोथोनायखायसोलै माबा खिखौ नायो मानसिखौ नाया बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलायलांबायलै मालाय लेखा गोरों गोरोंसो नांगौनो आखि आगदा सेस्था खालामथारबायलै आङो जाथ्रा माबा दैहुनि दैयाव ना लफायनाय बायदिसो मोनलायलांबायलै आदा अ आच्छा बेनो लेखा गोरों नांगौथ' आं नोंनो मोनसे बुद्धि फोरोंसै बुद्धि मा बुद्धिब्रा बेलाय बुद्धिखौ दोनथ'नानै खायदा बोरायफोर दंबा खायदा बोरायफोरखौनो फोरोंथारदोलै सालाखौ खायदा बोरायफोरखौनो बाहायथारनोसै आदा रब्रा नोंखौ लेखा गोरों साननायनि आं नोंनो इंराजि फोरोंसै इंराजि नोङो आं बुंनायल' बुंफालां दे बुंदो दे बुंदो दे नङालै नङाले होद नङा होनदों होद नङा होनदों नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नङालै नङाले ओइ फाग्ला हैद थेरे नों आं बुंनायखौल' बुंफालां नों आं बुंनायखौल' बुंफालां नङालै खोनासं नङालै खोनासं ओइ फाग्ला
नों आं बुंनाय बुंनायखौ बुंथिनदां नों आं बुंनायखौल' बुंथिनदां नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नों आं बुंनायखौल' बुंफालां नै फाग्ला खोनासं नै फाग्ला खोनासं ओइ फाग्ला खोनासं ओइ फाग्ला खोनासं फाग्लाखौ दा थाव सोबागोन लां फाग्लाखौ दा थाव सोबागोन लां आइदि एफा गोसा नोंखौलाय सोर आं बुंनाय बुंनाय बुंफानथिना गावनो बुंबाय आं बुंनायखौल' बुंफालां होननानै नोंखौ आं इंराजिखौल' बुंथिनोमोनलै बिदिसो दे फोरोंफिनदो दे आदा दे बुंनाय दे येस एस नङालै मारै खि ओंखारलायनाय येस होन येस दे बुंफिनदो दे येस येस मोजाङै बुंलै येस एस फाग्ला एस मानि गादासोलै येस येस ES येस औ जाबाय